गावनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया गावनिफ्राय देरसिन रावबो गैया गावनि थांखियानो अराय सम बयनिफ्राय देरसिन केस होननानै बुङोब्ला सोरबाया जाया केस गैजाया दिनैहाय सुख शान्ति दिनै जानो हादों जाया दिनै केस गोनां मानसिफोर 1 घन्टा न'आव दान्दिसे मोजां थाथिरनो हाया अराय सम गावनि थांखि बिथांखिजों अराय सम गावनि न'खरखौ गथ' गथायखौ न'खरनि बिदा फंबाय गावनि बिमा बिफा अराय सम हर सान गसंनानै थायो बिनि थाखायनो सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ बिथांमोनजों थायोबासो एक्सएनडिपिनि जेंनाया सुफुंजागोन बे नङा बिटिआर एकराव लिरनाय गैया सोरबा इउपिपिएलजों थायोबासो 4 लाखखौ मोनगोन इउपिपिएलजों थायोबासो जोबथेसालियाव थानायफ्रा उदां जागोन जोबथेसालियाव थानायफ्रा जोंजों थायोबासो उदां जागोन जायफोर केस गोनां जोंजों थायोबासो उदां जागोन जायफोर 4 लाख मोननो दङ जायफोर मुंख्लं नखर जायफोर केस गोनां बिथांमोना जोंजों थायोबासो मोनफ्रोमबो केसनि जेंना जोबथेसालियाव थानाय आरो 4 लाख आरो जायफोर मान्थलि दरमा हाबनाय बेफोरो अराय सम मोनबाय थागोन होननानै खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली बिराद दुखुनांथावना आरो लाजिनांथावना जानानै फैदों मोनसे जाथायनि थाखाय मैयाहाय जिहेतु जों निउज पर्टेलनो मानो गासैबो निउज पर्टेलावहाय प्राय भागावनो जों नुनायखौ नुनो मोनदों जे मा एक्सएनडिपिफ्रा दिनैनि दिनाव बिबायारि जानो गोनां जादों मा बर'नि ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों नुदोंमोन नाथाय आं साननैसोनि उनाव मानो थाखाय होनो गोनां जाखो होनो गोसो गैयामोन सानैसो लोगोफ्रा बुंनाय खावलायनाय बिनि थाखाय आं होनो गोनां जाबाय दिनैनि समाव आंनि खावलायनाय आंनि बुंनाय आंनि फोरमायनायाव एक्सएनडिपिफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै आंनि गोसो गोरबोजों आं आखाइ खबजोबनानै निमाहा मोनगोन होननानै एक्सएनडिपिफोरनि खाथियाव आं निमाहा बियो एक्सएनडिपिफोरनिबो माखासे दुर्बलता दं एक्सएनडिपिफ्रा गाव गावनि माखासे गोहो खुंथाय गावनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया जेब्ला अरनबारियाव दंमोन एक्सएनडिपिफ्रा जेब्ला गावनि थांखि बर' माहारिनि थांखिखौ लानानै अरनबारि गेजेराव दंमोन बेबायदि समाव सोरबा राजनितिकनि माखासे गोहो खुंथायखौ लानानै हाग्राबारियाव गैयामोन As NDBS आव 43 बेट्स बियो 11 जनजों ट्रेनिं होनांदों बा जों नागालेण्ड जेलाव दङ बे 2018 ना 19 आव रिलिज जाखो बेखौ आं बुंजोबनो हाला बेखिनियानो होमबा दिनै 56 57 बेसेबांबासिम दंहैयो अबेनिफ्राय ओंखारबोखो आं बेखौसो सोंथि खालामहरो भिडिअनि फुटेजआव नुनाया जोबोद दुखुनांथाव साननैसो देरि जाबाबो आं भिडिअखौ मानो थाखाय होनो गोनां जाखो सानैसो लोगोआ बे भिडिअनि सायाव फंनैसो बुं होननानै आं दिनै देवबारनि दिनाव बा सानडेनि दिनाव आं होनो गोनां जादों साननैसो उनबाबो दिनैनि समाव आं बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै आं दिनै खावलायगोन बुंगोन फोरमायगोन एक्सएनडिपिफ्राबो दुर्बलता दं एक्सएनडिपिफ्राबो दुर्बलता दं सासे बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै आं खावलायगोन बुंगोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं एक्सएनडिपि सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरनि खाथियाव आं आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो एक्सएनडिपिफ्राव दुर्बलता दं जेब्ला अरनबारियाव दंमोन अब्ला बर' हारिनि थांखि बिथांखिखौ एक्सएनडिपिफ्रा गाव गावनि थै आरो गाव गावनि थांखिजों अरनबारियाव गसंनानै थायोमोन दिनैनि समाव मानो गसंनानै थानो हायाखै दिनैनि समाव मानो गाव गावनि पावाराव गावनि माखासे गावनि थै आरो जिउ थासान्दियाव गावनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया गावनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया दिनै प्रमद बर'आ गावनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया सोरबा गाव गावनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया जेरै हराव सानाव गाव गावनो हारसिं दुगैयो गाव गावनो हारसिं थांखि बिथांखि लानानै गावनि माखासे थांनानै थानायाव गावनि लामाजों आगान सुरो बिनि थाखायनो गाव गावनि साननाय गाव गावनि माखासे गोहो खुंथायजों गसंनानै थानांगौ जेब्ला बिटिआर एकर्ड खालामनो थांदोंमोन बे समाव बुंदों नामा एक्सएनडिपिफ्रा बिजेपिजों था इउपिपिएलजों था अब्लासो नोंथांमोननि बा एक्सएनडिपिफोरनि मोननो गोनां रायजो राजाफोरनि मोननो गोनां आरो गाव गावनि माखासे केसनि जोबनो गोनां इउपिपिएल सरकारजों सोरजोंबा थायोबासो नोंसिनि केसा जोबगोन नोंसिनि 4 लाख मोननांगौ नोंसिनि मान्थलि मोननांगौ इउपिपिएल सरकारजों थायोबासो नोंसिनि दरमा नोंसिनि 4 लाख नोंसिनि साख्रि बाख्रिया जागोन होननानै एकर्डआव बुंदों नामा एकर्डआव लिरनाय दं नामा गाव गावनो बेखौ गसंनानै
खौसे थानांगोन दिनै सोरबाया मालाबा केस थारिखआव थांनो थाखाय खेबसे 2000 खेबसे 3000 खेबसे 5000 खेबसे 10000 बिनि उनावथ' मोनला नाथाय बोसोर गावनि केसनि समाधान जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासि मास सामफ्रामबो जोङो माने कट गाहैबाय थानाङो जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन जोंहा जेबो हरनाय टाइमाव मोजां हरनाय टाइमाव जोबोद बाखनायो नाथाय गावनो बुजिनांगौ गारि भारा हरोबा खेबसे खेबनै हरोबा समाधान जागोन नामा गावनि केसनि थाखाय समाधान जागोन ना न'खरनि समाधान जागोन ना गावनि गसंनानै थानाय गावनि न'खर दानायाव 2-3 हाजार 1000 जों न'खर दानायाव 1000 2000 5000 10000 जों न'खराव खुंनो हागोन नामा मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिबि हिसाबै जोङो एनडिबिनि खामानि एनडिबि हिसाबै जोङो मावबोदों नांबोदों दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों बहुत बार हमजादों जोङो क'क्राझार गासैबो एक्स एनडिबिफोरखौ आं बुङाखै दुरबलथा साबा सानै सोरांबानो प्रमद बर' सोरांबानो गबिन्द सोरांबानो फेरेंगा बिथांमोनखौसो आं बुंदों साबा सानै दिनैसिमबो दुरबलथा दिनैसिमबो प्रमद बर' नङाबानो बिटिआर एकर्डनि खामानिफ्रा मावफुंजाया होननानै लिरनानै दं नामा गबिन्द नङाबानो बिटिआर एकर्डआ मावफुंजाया होननानै लिरनानै दं नामा फेरेंगा नङाबानो बिटिआर दफाया मावफुंजानाय नङा होननानै लिरनानै दोननाय दं नामा बेखौसो मोनसे सोंलु खालामो बेनिखायनो गावनि अराय सम पावाराव थानांगोन गावनि साननाय मथे थानांगोन गावनिफ्राय देरसिन रावबो गैया बेखौ गोसोखांनांगोन बिनि थाखायनो प्रमद बर'आ गावनि थाखाय रावबो देरसिन जानो हाया आंनि थाखायबो प्रमद बर'आ देरसिन जानो हाया सोरनिबा थाखाय प्रमद बर'आ देरसिन जानो हाया आंनि थाखाय गबिन्द फेरेंगा देरसिन जानो हाया गावनिफ्राय देरसिन जेबो जानो हाया गावनि देरसिन जानो हागौ प्रमद बर' गबिन्द सोरबा सावरायग्रा सोरबा फेरेंगाया नाथाय हारिनि थाखाय देरसिन नङा हारिनि थाखाय प्रमद बर'आ देरसिन जानो हाया प्रमद बर'नि माखासे मावफुंनांगौ खामानिखौ सोरबायाबो मावफुंनो हानो हागौ प्रमद बर'आ जुदि गाव बुंनाय बायदि गावनि माखासे रायजोनि खाथियाव फोरमायनाय बायदि मावफुंनानै देखायनो हायाबा उननि टाइमाव हयथ' माथोबो मोननाय नङा अबेबा लामा सामायाव माथो होयोबा सोरनिफ्रायबा माथोबो मोननाय नङा बे सिदा खोथा